सानब्रै जाबाय ओमफ्राय गाबोन पसिसन लागोन रेलि लागोन प्रदेश रेलियाखै रेलि लानानै जोङो बे क'क्राझार सिभिल हस्पिटालखौ जाहाथे बेनिफ्राय लानानै थाङा बेनि थाखाय जोङो मेम'रेन्डाम गभर्नरखौ एडभाइस खालामनानै बुंनो नांगोन आरो मिनिस्टारनिसिमबो हरनाय जागोन आरो बिनि आवगाय बायद'जों आंजों लोगो हमनो थांबायबो सिभिल हस्पिटालफोरनिफ्राय मेडिकेल कलेजआव मार्च खालामा बेनि थाखाय जोङो थांनानै रायज्लायदोंमोन बिथाङाथ' माने जेबो पावार गैखाया रागा देखायदों आरो बियो दानिया जोंनि क'क्राझार सिभिल हस्पिटालखौ लांनो बोलो मोनबाय नलबारिनिखौ मानो लांनो हादिया नलबारिनिखौ मानो लांनो हादिया बबेखानि जोंनि मेडिकेल कलेज मोननाया आन्दलननि माबायावसो मोनदों जों आन्दलनाव जि डिमान्ड दंमोन बे डिमान्डखौसो मोनदों माने बिथाङा हम मिनिस्टारमोन बिथांनि दैदेननायाव एकर्डआ जादोंमोन रियेलिटि इनस्टिटिउसनाव बेवहायनो जोंना दाबिया दंखायोमोन जे बिटिसि एरियायाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मेडिकेल कलेज नांगौ बे डिमान्डफोरनि गेजेरजों बेयाव बेबो दङमोन बे हिसाबैसो जोङो बे मेडिकेल कलेजखौ दिनैसो बिराद गोबाव जाबाय मेडिकेल कलेजखौ फाउन्डेसन खालामनायाव बेनि लाइ लथर मेसिन बायदिफोरखौ मानो बायनो थाखाय बाजेट लायाखै मानो बाजेट क्लियार खालामाखै एक्सट्रा बाजेट बानायनांगौमोन बाजेट बानायालासिनो गासिबो मेसिनारिफोरखौ आरो एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ माने खेरानि आदि गासिबो डाक्टार गासिबो लानानै थांनानैसो मेडिकेल कलेजखौ माने फुल प्लेजार जादों होननानै देखायनो नागिरदों आसाम सरकारा देखायनो नागिरदों बेबायदि पलिसि लादों गतिके बिनि हेंथायै जोङो धरनाखौ लादों आरो दा बेखौ खिन्थानांगौ आवगायाव जे स्टेन्डार्ड बे स्टेन्डार्डैनो जोंनो नांफिनगौ होननानै बुंदों